नैबे सासे स्क्रिनाव होबाय थानाय मानसिया थारमाने उल्था बुजिदों आरो सासे मानसिया ओरै बुंदोंमोन दाखालि समाव हलि खेलामोन आरो दै बे समावहाय जोंनि खृष्टानफ्राबो सोरबा सोरबा हलि खेला गेलेनायखाय बुंदोंमोन 100आवहाय 20-30%आनो जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा हलि खेला गेलेबाय जेखौ जोंहा जोंनि खृष्टान समाजाव नेम निथि गैया जे जोंहा बिदि खालामनो नेम गैया आरो बेबायदि जोंहा खालामनो जोंहा बेबायदि हामा बेबायदि मोनसे आयेन दङ बा नेम दङ आरो बाथौ धोरोम बा हिन्दु धोरोमावबो गावबागाव मोनफा मोनफा आयेन दङ बेजों हिसाबै बा बेखौ लानानै जों बयबो जोङो गावबागावनि गोसो बायदि ट्राय माने सोलिनो हाया बिनि थाखायनो मा बै बिथाङा माने बेखौ बुंदोंमोन जे खृष्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा हलि खेला मानो गेलेखो मानो बेफोरबायदिखौ मानो दांखो जोंहा बिदिखौ दांनो मोना गेलेनो मोना होननानै बुंदोंमोन नाथाय बिथाङा बियो एगेन्स्टयै मा होमबाथ' नोङो जोंनि हिन्दु धोरोमखौ गाज्रि नोजोरैसो नायनानै बेबायदि बाथ्रा बुंदों होमबाथ' नों हलिखौ लानानै जोंनि हिन्दुफोरखौ बिराद धोरोमखौ बखिबाय नोङो गाज्रि सानबाय होननानै बियो बायदि बायदि गाज्रि खोथा बुंदों आरो बिथाङा थ' नोंथाङा आंनि बैसोआव एसे देरसिन जानो हागौ नाथाय नोंनि बुजिनाया एसे आलदा बुजिदों आदा मिथिबायना नोंनि बुजिनाया एसे आलदा बुजिदों बयहाबो गाबागाव धोरोमाव मोनफा मोनफा आयेन थायो रुल्सफोर थायो बे रुल्सफोरखौ जोङो फल' खालामलायनांगौ फल' खालामलायाबा गाबागाव मोनफा मोनफा मोनसे माबायावहाय धोरोमाव बा मोनसे समाजाव थानानैहाय सोलिनो हायाबा बेखौहाय जों मानि मा बेखौ मोनसे नङा मोनसे जोङो सावरायनायजों बा मोनसे रायलायनायनि गेजेरजों बेखौ सलुसन खालामो आरो बयहाबो आयेन दं आरो समाज दं आरो बयहाबो मोनसे थांना थानाय फोथायनाय आरो गावबागाव मोजां मोननाय धोरोमखौ गावबागाव लानानै खुलुमनो मोन्थाय दङ बाट बिनि गेजेराव जोंहा मा रुल्सफोर बे रुल्सफोरखौ माने फल' खालामनांगौ रुल्सफोरखौ जोङो मानिलायनांगौ बेनि सायावसो बियो बाथ्राखौ बुंदोंमोन बेखौनो नोङो उल्था बुंनानै दिनै मा हिन्दु खृष्टान डिभाइड खालामनोसो बाथ्रा बुंनाय बायदि मोनबाय आं दिनै नोंनि बाथ्राफोरखौहाय दिनै बिदि बाथ्रा बुंनो नाङामोन नोङो दा जोंहाबो जोंनि धोरोमनि मानसिफोरखौहाय जे अफार नुयोब्ला जों बेखौ एसे बाथ्रा बुंखागोन बा फंनैसो बाथ्रा बुंखागोन नङा होमबा बेनिखायनो गावबागावनि धोरोमखौ गावबागाव सिबि खुलुम आरो गावबागावनि रुल्सजों गावबागाव सोलिनो नाजा आरोना नोंथांमोनहाबो जोंनि धोरोमनि माबाखौ रुल्सफोरखौ फल' खालामनो हानाय नङा आरोना आरो जोंबो नोंथांमोननिखौ फल' खालामनो हानाय नङा मानो होनबा जोंहा न'खरावहाय बिसि फिसा थायो बिमा बिफा थायो बिदा फंबाय थायो आरो बेयाव जे खालामथावैखौ खालामो जे खालामनांगौखौ खालामो अब्ला जोंहा न'खराव हामा जायो आरो गोबांथार बायदि बायदि बेले बेजे जोंहा बिदिनो मोनथिखायो नङा होमबा लोमजानाय साजानाय बायदि बेमार माबाफ्रा गोबांथार जायो होननानै दा आं बांद्राय गोलावथार बुंला बयबो बुजिखायो मिथिखायो बिनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनो नाङा आरोना थ' बेवहाय माने गावबागाव माने हिन्दु खृष्टान बेयाव बुंनायनि खुनु माबा गैया आरो दा नैबे मोनसे खोथा बेनो जाहैबाय माने जोंहा बे हलिखौहाय जोंहा गेलेनो मोना हिसाबै खृष्टान समाजनि मानसिफ्रा बेखौ बुंदों गाज्रि मोननो नाङा माखासे आंनि भिउवार्सफ्राबो बेनिखायनो आं बेखौ जोबोरै खावलायहरदों जोङो हिन्दु खृष्टान बयबो मिलायनानै संसार जानांगौ खुलुमनांगौ गावबागाव धोरोमखौ गावबागाव खुलुमनांगौ बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों माने दावराव दाजा आरोना रागा दाजोंलाय आरो खेलायना हो वीडियो बनाया मैं और कुछ काम है हाँ हाँ क्या काम अच्छा आप लीजिए करो हाँ काम है अभी दुकान पे ले जाना है जनता और जनता लेना से हाँ बाप रे बाप इतना सही हाँ बहुत सा